आङो दिनै जोंनि परबजरा ओनसोलनि रायजोफोरनि अननाय आरो बोर सारस्रिनायखौ मोननानै कंग्रेस दलनि जोंनि गेदेर गोलाव सायख'नानै होनाय टिकेट मोननायखौ लानानै दिनै नमिनेशन होनायाव आङो गावखौनो बहुद खुसि मोनदों आरो बहुद गावखौ देरगानाय मोनदों। जिहेतु जोंनि बे परबजरा ओनसोलनि रायजो राजा बाहाय बहुत जनगोष्ठीनि रायजो राजाफोर दङ, आदिबासी दङ, दिनै माइनरिटी दङ, बर' दङ, राभा दङ, गार' दङ इत्यादि। बिसोरनि आशीर्बादाव दिनै जों जिहेतु नमिनेशन फाइल खालामदों बाहाय नोंथांमोना नुनो मोनदों खय हाजार मानसि जाखो। आङोथ' आसा खालामदोंमोन, जोङो खालि सानदोंमोन 1000सोल' मानसि लानानै जों नमिनेशनखौ फाइल खालामनो। किन्तु बिनि एलावैबाबो जोंनि रायजोनि समर्थनाव जोङो बादा होनो हायैयाव बेसेबां हाजार हाजार मानसि नुदों। नोंथांमोननो जोङो आरो बेखौ खुगाजों बुंथिनानै बुंनांगौनि बाथ्रा गैया। नोंथांमोना जिहेतु मिडिया हिसाबै खामानि मावगासिनो दङ, कय हाजार मानसि जादों नोंथांमोननि मेगननि नुनायानो जथेस्थ'। ओंखायनो आङो आसा खालामदों बे जोंनि परबजरा ओनसोलनि जेसेबां रायजो राजानि आकांक्षाखौ माने पुरन खालामनो होननानै आङो बे कंग्रेस दलनिफ्राय टिकेट लानानै गेलेनानै जय जायोब्ला जुदि निस्सय बे ओनसोलनि मावनांगौ आदोरा थालांनाय खामानिफोरखौ अहरे अहरे सरकारजों जुजिनानै आरो सरकाराव थाफानानै बे खामानिखौ आङो मावनो हागोन होननानै आं आसा खालामदों। आरो जोंनि बे 40टा समस्तियाव कंग्रेस आइ दलनिफ्राय जोङो टिकेट होदों। बे टिकेटआव निस्सय जोङो नुनो मोनदों जोंनि कंग्रेसजों लोंहोर लोंहोर फैनानै जोंनि बे सारा बिटिसि ओनसोलनि रायजोआ कंग्रेसखौ समर्थन खालामनायाव आङो दा माने नुनो मोनदों जे फैगोन नैबे जोङो जानि इलेक्सनाव जोंनो बे क'क्राझार गुदिखौ दखल खालामनानै जोङो सरकार बानायगोन होननानै आङो आसा खालामदों। धन्यबाद।